बोलोसो मोनलायलांबाय अखा हानानै गावसा सिजोब्बायसो नामा माबा बोलो गैया गैया अ ओरै लांदां ना ओंखायनो जमा जानो हायाखै आं सानदों ओरै लांदां लांदांखाय मा जाखो दे थेवबो एसे खना खनाबाबो मोसानांगोन ना आंहा इन्ट्रेस्ट मोनद्रासै मोसानो आंबो एकदम मोसानो लुबैथारबाय मोसा आच्छा आच्छा दे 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 बयबो लोगो लाफाबानो जाबाय दे खोनाबाय दे